जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया
बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय
जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया
बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय
जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया
बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय
गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव only drugs नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय
जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय
गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय
जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय
जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय
जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय
जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? ओरैबायदि लासिंसिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय
जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिं सिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिं सिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिं सिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिं सिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोर बायदि जानानै दं ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि ओरैबायदि लासिं सिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय
जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां दङ जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिं सिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 नोंनि नामा मा नाम जों दिनैहाय सापागुरिफोर बायदियाव बङाइगाव बायदियाव बिमा बिफा फेमिलियै जों ओंखारनो हायैफोरबायदि जानानै दं। ओमफ्राय गान्जायालाय जौआ बेसेबां दङ जाखो जौ लोंनाया बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर सोर दङ साबेसेसो दङ बबे बबे एरियानि ओरैबायदि लासिं सिं लामा थामाव गोग्लैनानै थानाय हरनि एकथाफोर बायदियावहाय नों नाय जों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जों मा मोनखो दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव अनलि ड्राग्स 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 नोंनि नामा मा नाम